दिनै 2 मार्च थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनाय सान। दिनैनि साना बर' हारिनि मोनसे जारिमिनारि गोसोखांथाव सान। एबसुनि दैदेननायाव थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्च खालारखालि बर'फोरनि गेजेराव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। दिनै बे जारिमिनारि सानखौनो गोसोखांनानै आसाम रायजोनि गुबुन गुबुन जिल्ला एबसु दखला एबसु आरो दालाइसा एबसुनि मावख'फोराव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं बावनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो क'क्राझार सहरनि साखाथि बागानसालियाव दिनैनि जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिना मिरु एबसुनि मावख' बड'फा हाउसआव मेहेरगोनाङै एबसुनि फिरफिला बिरहोनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लं बावनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारि आरो मुंख्लंफोरनि बिबार बावजेनो एबसुनि बारग' बुंथिगिरि जनक उजिरा। 2 मार्च आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव मिथिजानाय बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिथांनि लोगोफोरजों लोगोसे गासै बर' माहारिखौ लानानै दिनै 2 मार्चआव आलादा रायजो दाबिनानै बे सानाव मैखोमै बिथांमोनहा मोनसे टटेल रिभलिउसन, मोनसे माहारियारि जांख्रिथाय जे बड'लेण्ड दाबिनानै जागायदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि KDSA आथिखालनि हायार सेकेन्डारि बे फोथारावहाय। आरो बिनिफ्राय लानानै दिनैनि बे 2 मार्चआव जों बेखौनो गोसोखांनांगोन जे फिल'सफि आरो जि आइडिय'लजि, जि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिभ एन्ड लेट लिभ आरो बुहुमनि बर'फोर खौसे जा, इउनिटि थ्रु स्ट्रागल आरो टटेल रिभलिउसननि माखासे खान्थि धाराजों गणतान्त्रिक सोमावसारनायखौ बिथाङा दैदेनदोंमोन। आरो बिनिखायनो दिनै बर' हारिया बे गोलाव लामा हान्थिनायाव जोङो 3थि बा 3 बर'फ्रा एकर्ड मोन्दों, जे पलिटिकेल सेटेलमेन्ट मोन्दों। आरो बिनि गुदि जागायनायनि जे सान्थौ आरो सानस्रि जोंनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनहाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे लामाजों फैनानै बर' माहारिखौ फोजाखांनाय, बर' माहारिनि गेजेराव जांख्रिथायारि मोनसे थासारिखौ लाखिनाय आरो दिनै बयबो माखासे रिभलिउसनारि सिलाय लानानै सोमावसारनाय हान्जा बिथांमोनहाबो भलन्टियार फर्सनिफ्राय NDAB BLT बयबो दिनै बर' माहारिखौ मोनसे गावनि थामोनथा, गावनि राव हारिमु थुनलाइ आरो गाव रांखान्थि जौगानाय, समाज जौगानाय हाबाफारियाव दिनै उदाङै खुंथाइ गोहो लानानै 6 सिडुलनि सिङाव जे जोङो 2थि एकर्डनि उनाव BTC एकर्डनि उनाव 6 सिडुलाव दङ। आरो बेबादिनो 3थि गोरोबथानि उनाव दिनै माखासे गोहो फेहेरनाय, ओनसोल फेहेरनाय बेबादि खाबुखौ मोननानै दानि समाव गोख्रोङै बर'फ्रा आसामाव 2 काउन्सिल दङ। जेरै दिनैहाय BTR मोनसे काउन्सिल थाबाय 6 सिडुल, आसामाव BKWSC मोनसे काउन्सिल दं। आरो बेबादिनो दिनैनि दिना सिगनिफिकेन्टलि जोङो 3rd मुभमेन्टआव मानगोनां प्रमद बर' एबसुनि बारग' आफादगिरि बिथांनि दैदेननायाव जागायनाय जि 3rd फेज अफ मुभमेन्टमोन 2010 मायथाइयाव 2 मार्चआव जों बेखौ जागायदोंमोन। आरो सिगनिफिकेन्टलि बे सानखौनो दिनैबो जों गोसोखांबाय थानांगोन। मानोना बर' माहारिखौ गोथों लामा, बर' माहारि दानायनि, गेरेमसा बर' माहारि सोरजिनायनि थाखाय दिनैनि दिना अरायसम गोसोखांथाव दिन। आरो इयुन समावबो जों गोसोखांलांगोन आरो इयुन समावबो जों मुंख्लंफोरनो मान बावलांगोन। आरो दिनैबो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान बावलांगोन। मानोना बिथांमोनहानो लामा दिन्थिदोंमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि वान अफ द एजेन्डा आलादा रायजो दाबिनायनि सोमावसारनाय, बेखौ जोङो जेरै BTC एकर्डनि उनाव दोनथ'नाय जादोंमोन, थिग बिदिनो BTR गोरोबथानि उनाव आरोबाव बेखौबो जोङो थांखि लानानै तामुलपुरनि स्पेशेल कनभेनसनाव जे आलादा रायजो दाबिनानै सोमावसारनायनि जि मोनसे खान्थि बेखौ जों इनडिफिनिट समनि थाखाय दोनथ'नाय जादों। नाथायबा बे रायजोआ जानांगौनि थाखाय जों बयबो आसा खालामो आरो इयुन समाव जोङो मिजिंथियो जे आथिखालनि गुबुन गुबुन राजखान्थियारि गोहोजों लोगोसे बायदि जोंनि एबसुनि पलिसि लेभेलाव खामानि मावनाय आरो जों नांथाबनांगौनि थाखाय जोङो साखाफारा दङ। आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि आइ आफा बर' रायजो बिदा फंबाय बिथांमोनहा जि कन्ट्रिबिउसनखौ होलांबाय, जि सोमावसारनायाव जि लामाखौ लालांबाय, बे अरायसम गोजोर जानानै थागोन। आरो आथिखालनि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों आरोबाव इयुन समाव बर' माहारिया गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय आलादा रायजो मोनफुंनांगौनिबो जोंनि बे जि एजेन्डा बियो कन्टिनिउवासलि भारत सरकारनि खाथियाव जे मोनसे समाव जों जायगा मोनगोन बेखौ जों गोसो फोथायो। दा बिनिखायनो बे समाव दिनैनि नैबे गोथार बुब्लियाव 2 मार्चखौ बिथांखि होनानै
जोङो गासै बर' माहारि आइ आफा बिदा फंबायनिसिमबो जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय जों बावहरो। मानोना बर' माहारिया बेबादि जांख्रिथायनि गेजेरजोंसो जोङो दिनै बे लामायाव सौफैदों, बे जायगायाव सौफैदों आरो जों मोनसे दावगानायनि लामाखौ लानो थाखाय जों बयबो साखाफारा जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेयै जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोनहा बै समनिफ्राय बर' माहारिया जे नासयनाय, गादबनाय, नासयजानाय, न' सावजानाय, होखारजानाय, जेरावबो जों राव रायज्लायनो हायै, जोङो सोंखारि जानाय बेबादि मोनसे जिउ खांनानै दंमोन आसामाव। नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बेबादि जांख्रिथायारि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो दिनै फोथायनो हायो जे बेफोरबादि नासयनाय, सुसिनाय, गादबनायनिफ्राय उदां जानो थाखाय आलादा रायजो दाबिनानै सोमावसारनाय जादों। दा दिनैबो जों बेखौनो फोथायो जे जोंनि माहारियाव दाबो माखासे लेभेलनि नासयनाय, सुसिनाया जे जोबाखै, नाथायबा बेखौ लानानै जोङो नैबे गोजोन गोरोबथानि उनाव बेबादि नासयनाय, सुसिनायखौ जोङो दिनै माखासेखौ जों उदां खालामनो हादों। मानोना दिनै आसाम गभर्नमेन्टआ, आसाम सरकाराबो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपाल्सखौ मानिनानै बिथांमोनहाबो 31 मार्च बिथांनि जोनोम सानखौ आसाम नाङैनो फरायसा सान फालिनो थाखाय बिथांमोनहाबो फोसावनानै होदों आरो बेखौ सरकारा फोसावनानै दिनै गनायथि होबाय। दा बेनिखायनो जों फोथायनो हायो जे आसामाव बर'फ्रा जि मान मर्यादाखौ मोननांगौ बेबायदि माखासे मान मर्यादाखौ दिनै मोननायनि लामायाव दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि जे 6 सिडुल ओनसोलाव जोंनि जे माहारि दानायनि जे बिथांखि बेखौ लानानै इयुन समाव मिजिंथियो जे जोङो थारैनो सानसे बेलासे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गाइडेन्स आरो प्रिन्सिपालजोंहाय दिनै माहारिया गादब जानाय, सुसि जानायनिफ्राय उदां जानायजों लोगोसे जोङो जोंनि सोलोंथाइ जौगानाय, गुबुन गुबुन जोंनि जि एकर्डजों फैनाय बायदि राहाफारिखौ लानानै रांखान्थि सोलोंथाइ जौगानायाव जों बाहागो जानो हानाय लोगो लोगोनो जों फोथायगोन जे बर'आ गेरेमसा हारिनि लामायाव आगान होगोन। आरोबाव रावबो जोंखौ गादबनाय, सुसिनायनि लामाखौ लानो हानाय नङा। बिनि थाखाय जों साखाफारा जानांगोन, जों मेलेमनि दावहायाव आवगायनांगोन, जोङो सोलोंथाइनि दावहायाव आवगायनांगोन। जोङो दिनै सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोङो दिनै इन्टेलेक्सुवेल मोनसे मुभमेन्ट, इन्टेलेक्सुवेल मोनसे वाराव जों दङ। इनफरमेसन टेक्न'लजि, दिनै नलेजनि दावगानायाव, नलेजनि जुजिनाय, नलेज हास्थायनायनि जे जुजिलायनाय, बेयाव जों बयबो बाहागो जानांगोन। दा बेनिखायनो जों फोथायदों जे बिटिआर गभर्नमेन्टआबो जे इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल खुंदों। मानोना बियो बे ओनसोलखौ, बे ओनसोलनि सान्थौ आरो सानस्रि नलेजखौ फेहेरनाय, गुबुननि नलेजखौ, गियानखौ आजिल खालामनो थाखाय दिनैनि मुगाया बेखौनो खावलायनायखाय जों फोथायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बै समावनो सानखादोंमोन जे बर'फ्रा बेबादि इन्टारनेसनेलि, नेसनेलि जे नलेजेबोल मोनसे ससाइटि आरो साइन्टिफिक डेम'क्रेसिनि दानांगौनि थाखाय, साइन्टिफिक डेम'क्रेसि दानांगौनि थाखाय बिथाङा अराय सम लामा दिन्थिदोंमोन। दा बे लामाखौ दिनै जोङो लानायखौ नुदों आरो बिनिखायनो दिनै जों सानसे बेलासे जाफुंसारगोन, आं बेखौ जों गोसो फोथायो। जोङो जि आसाम एडुकेसन बर्डआ बा एडुकेसन डिपार्टमेन्टआ माखासे हाई स्कुल्सफोरखौ नटिफाइ खालामदों जे बिथांमोननि एफिलिएसना केन्सेल जाबाय। दा बेवहाय जों नुनो मोन्दों क'क्राझारावबो दं, गोबां मुंदांखा सुबुंफोरनि स्कुलाबो दङ। दा दिनै जों बेखायनो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो मोनदांदों सिगांनिफ्रायनो, आथिखालावबो बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो एबसुनि बाहागोआव जों जयै सावरायनाय जायो जे जोंनियाव गोग्गो सोलोंथाइ नांगौ, क्वालिटि इडुकेसन नांगौ। बेजों लोगोसे गोबां हाई स्कुलाव बेबायदि माखासे थासारि जालांदों, मेट्रिक आनजादाव 0 पास पार्सेन्टेज, आरो बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै जोङो बेखायनो गले गले खावलायगोन जोंनि दिथागिरि, बिमा बिफा, फोरोंगिरि जाय नोंथांमोनहा बै फरायसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालियाव आथिखालाव सोलिगासिनो दं। मानोना गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइया आथिखालनि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ फालिलांनो थाखाय, आसामाव इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय साखाफारा जादों गभर्नमेन्ट अफ आसामा आरो बिटिआरआबो। दा बिनि गेजेरजोंनो जाहाथे इयुनाव आरोबाव बेबादि फरायसालिफोर दानजानाङा। मानोना फार्स्ट पार्सेन्टेजखौ लानानै खम जानायाव सकस नटिस हरनायाव बिथांमोना फिननाय होआखै होननानै दिनै बिथांमोननि जे स्कुलफोरखौ एफिलिएसननिफ्राय केन्सेल खालामनाय जाबाय। बेवहाय 9निफ्राय एनरलमेन्ट जानाय नंला होननानै बिथांमोना फोसावदों। दा बेनिखायनो जोंबो दुखु मोनदों जे इयुन समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागोन। मानोना बैफोरबादि जायगायाव गोबां बेबादि स्कुलनि गोनांथि दङ। दा बिनिखायनो दिनै जोङो समाज आरो फोरोंगिरि, दिथागिरि नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोननि ओनसोलाव जेराव जेराव बेबायदि फरायसालिफोर दङ जोथोन लानांगोन, गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो थाखाय जों बयबो नाजानांगोन। दा आं बेखिनिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय जाहाथे इयुनाव आरोबाव बेबायदि दानजालायनाय माखासे फरायसालिफोर थानो नाङा। आरोबाव बेबायदि दानजानाय फरायसालिफोरखौ जोङो फिन माबोरैबा मोनफिननो हागोन, बेखौहाय दानि मेट्रिक होनाय बा दानि रिजाल्टखौ बेसिस खालामनानै जोङो नाजानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गारनाय नङा। गोजोन्थों।